जुदि नों खोनादोंब्ला नुगासिनो दंब्ला आं माबा मोनसे खोन्थानो नोंनो। आं मिथिगौ नों जोबोद खुसियै दं होनना गावनि जिउजों गावनि संसाराव आरो आंलाय गैखाया नोंनि सल'आव नोंनि बुंथिफोराव नोंनि गुस्थिनि बेन्दोंआव नांथाना। आं जोबोद सानो नोंनि अनगा सानला होनना नाथाय नोंनि अनगा गुबुन साननोनो हाया। आं मिथिखागौ नों गुबुनखौ हास्थायो होनना बिजोंनो जिउखौ दैदेनलांनायनि सतबांसाबो लाखाबाय होनना। दा नोंखौ आं बावगारलांनांसिगौमोन नाथाय बावनोनो हाया। ना नों आंनि थाखाय माब्लाबा खायसो मोननांदोंमोन ना नों आंनि थाखाय माब्लाबा खायसो मोननांगोन। गोबां लोगो मोनलांगोन थैयासान्दि नाथाय नोंखौ मोजां मोननाय बादि आरोबाव सोरखौबा मोजां मोननो हाबावगोन होनना आं सानाखै। बेखौनो बुंनो दंमोन नोंनो, खोनादोंना नों? औ, आंहा गोजोननाय दं बेवहायनो, नों गोसोआव लाखि अराय। आं मोदैबो फसरदों नोंनि थाखाय नाथाय गोबां जारलानि गेजेरजोंब्लाबो आं गावखौ आबोर खालामफिनदों। आंनो नोंखौ सायख'दोंमोनब्ला आंलाय सोर नोंखौ दुसिनो। नोंजों आं रायज्लायनोथ' हाया नाथाय नोंनि खोथा आं साननो बावगारा। नोंनि सिमां नुवाब्ला बे हरा ओंथि गैया। नोंनि सिमांखौ गान्दुआव एथेबना गोदो उन्दुलाङो आं। नोंजों आंहा माबा मोनसे गोथौ सोमोन्दो दं होनना आं सानो। बेबादि सोमोन्दो रावजोंबो आंहा गैफेरा। गोसो थोनायखौ नों गोरलै होनना सानदों नामा? गोसो थोनाया एसेबो गोरलै नंथारा। बे खोथाखौ लाना नोंहा दुखु जानांगौ गैया, नों मिनिबायल' था। आंहा बेवहायनो गोजोननाय दं, बेखौल' गोसोआव लाखि नों अराय। बेखौनो बुंनो दंमोन नोंनो, खोनादोंना नों? आंहा गोजोननाय दं बेवहायनो, बेखौल' गोसोआव लाखि नों अराय।